आदा देरहासारा माब्लाबा बिदि नेहादारैनो हाबा मावग्रा मानसि नङा। हायु गुबुनखौ सायाव नायनानै सोर बुंनो हायो गोखैना गोदै? आफा आदा देरहासारखौ सोरबासो फाफानदेरनानै जेलाव हरदों। आं जेबो मिथिया आफा आदा देरहासारनि जेल जानांनायनि फाफानदेरगिरिफ्रा सोरसो बेखौ नों मिथिगौ आफा, नों मिथिगौ। मिथिनानै मा खालामनो नों? मा खालामनो नों? आफा आदा देरहासारनि जेल जानांनायनि दायनिगिरिया नोंबो सासे नङाथ'? आमि देरहासार, नों गोसोखौ लोरबां खालामब्ला जानाय नङा। नैबे अर्गेन आरो बियो सोमदोन सानैबो हाथियार बारहोनायाव हमजायो। दिनैसिम 5 बोसोर जाबाय बे जेलाव थानांनाया। आंनो बे जेलनि गोजामसिन कयेदि, आंनि साजाया जिउ जोबजासिम। बे जेलखानानि बबेथिं मा दं आं गासिबो मिथिजोबगौ। आं सासे आर्मिमोन। बर'नि आलादा रायजो बिख'नाय सोमावसारनाय समाव सोमावसारनायाव बारसोमदोंमोन। मानसिफ्रा आंखौ दावहारु होननानै गाबज्रियो। ओइ नोंसोर मा बेदों बिदुंला ना रिटायारा गाबोन दे माला रिटिखासै बर'जों बर'खायसो बुंबाय आं। मा नों जोंजों बारग'लांफानो गोसो दं नामा? बारग'नो? औ। बिदिबा आंबो थैथों थांफागोन। अके। हेलौ आं फैजोबसां केरकाटारि बुंदों। मा खामानि? खोनासं, देरहासारखौ जेलाव थांनानै सोरगोआव थांनायनि बिदाय हैनांगौ। माब्ला सार? दिनैनो दानो जागोन सार। नों बे हाबानि थाखाय बिफानि 4 गुन अर्थात 2 लाख रां मोनगोन। गासै बन्द'बसखौ आं थिग थाक खालामजोबखाबाय। नों थियारिल' जानानै थादो। आंनि मानसिखौ आं गारि हरनानै फाथायहरगासिनो दं। अके? अके सार। गारिखौ मानो बेथिं लाबोखो? बे लामायाथ' जमपुरियाव थाङो बे लामाया। दिनै नोंनि सोरगोआव थांनायनि प्रम'सननि दिन। दालाथा नोंसोर सोर? नोंसिनो मा नांगौ? नोंनि जिउ गोसोखां। 20 बोसोर सिगां 50,000 रां घुस जानानै नों सोरखौ गावथारामोन? नों मिनिमा। मानसि नों? साबायखर दिनैसिम बावनानै थानायनि थाखाय। सार अन। हेलौ स्पीकिं। सार आं जेलार लाग्लारि बुंदों। अ बुंलाय मा खौरां? सार जोबोद दुखु गोनां खौरां सार। थांनाय हरनि सोरांफा माफा रैसु बाजियाव साब्रै गयथिफ्रा जेलनि बेराव लांनानै खारबोलांबाय सार। मा? जानो हागौ बे खामानियाव जेलनिनो सोरनिबा आखाइ दं।
र बेसोरखौ साफा साफा सासपेन्ड खालामजोबगोन आं सासपेन्ड रिटायारा आंना गाबोननो खाखि पेन्टखौ गाबोननिफ्राय गानबावलानो आङो 풍년이 सोर फन हरलाबायखोब्रा DSP केरकादारि बाबु साना बेसे गोजौ जाखो वालगुरियाव नाहरनायसाय सरि सार दासो जेलारा खोन्थाहरदोंदि दहाय सोरांफा मापा फुंनि 4 बाजियावसो साब्रै खैदिफ्रा जेलनिफ्राय इन्जुर बारनानै खारग'नानै दंमोन मा खोनासं बेसोर दाबो बे सहरखौ बारग'लांनो हायाखै जानांगौ सहरनि खना खनला संदाननानै हमफिननो राहा लादो ओके सार जानागौ पुलिसफोरा जोंखौ जेबो बिदिजोब्बाय दानिया मा राहा राहाखौथ' दिहुननांगोन जों जेरैखि जाया माने बे सहरखौ बारग'नांगोन सानदो बारग'नो हाब्लाथाय जों रैखा जाबाय 아빈, 나 비상 내피는 좀 농아. पुलिसफ्रा मा देरहासार फिसा आबिराय थां जोंनि गोथाव लानानै थांदो थां बेजों सासे खैदिया गुलि नांजानानै खारबोदोंमोन नुबायदों नामा? गैयाथ' दहाय बैजोंसो सोरखौबा खारलांनाय नुहरदोंमोन आङो नोंनि बे आथिङाव मानिथो थै जाखो? ए दहाय ब्लेड गाखौफ्लांनायानो हरिथौ